हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों स्कलारशिपफोरनि बागैनो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिपनि प्रि मेट्रिकआनो जा पोस्ट मेट्रिकआनो जा दा बेफोर स्कलारशिपनि फैसाखौ जोंनि नैबे भारत सरकारा जोंनि नैबे आसाम सरकारनिसिम फैसाखौ हरगोन ना हराखै आं बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो जुदि जोंनि नैबे भारत सरकारा रायजो सरकार माने जोंनि आसाम सरकारनिसिम जुदि फैसाखौ हरबायबा नैबे एसटि स्कलारशिपनि फैसाखौ दा अब्ला नोंथांमोनालाय माब्लाथो मोननो हागोन फैसाखौ स्कलारशिपनिखौ दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आरो बिनिफ्राय नोंथांमोनखौ आं बयखौबो खावलायदों नोंथांमोना आंखौ इन्स्टाग्रामाव फल' खालामनानै जाहाथे नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ जायोबा जेरै नोंथांमोना गोबांनो दायो स्कलारशिपनि बागैनो स्टेटासखौ नोंथांमोना नायनो थाखाय खावलायगोन आंना बेबादि स्टेटासा जानानै दं होननानै नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट बक्सआव बुंहरगोन दा बेनिखायनो नोंथांमोना आंनिसिम डाइरेक्ट इन्स्टाग्रामाव फल' खालामनानै इन्स्टाग्रामाव DM एबा SMS खालामहरबानो जाबाय अब्ला आं नोंथांमोननिसिम माने स्टेटासखौ नायनानै खोन्थाहरनो हागोन एबा नोंथांमोननि स्टेटासखौ आङो नायनानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो हागोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना आंखौ इन्स्टाग्रामाव फल' खालामना लाखाबानो जाबाय दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै नैबे एनएसपि नि प्रि मेट्रिकआनो जा पोस्ट मेट्रिकआनो जा फ्रेशआनो जा रिनिउवेलानो जा थांनाय बोसोरनिफ्रायनो नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हायाखै बेखौ नोंथांमोना गासिबो गोसोआव दंखाजोबो सोरबाथ' बोसोरथामसो जालायलांबाय नोंथांमोना मोननो हायाखै दा जिखियानो जाया मानो दा फैसाया जोंनि नैबे आसाम सरकारनिसिम फैगोन ना फैयाखै बेखौ नोंथांमोना मिथिना लादो जोंनि नैबे भारत सरकारा सेन्ट्रेल सरकारा आसाम सरकारनिसिम फैसाखौथ' हरबाय थांनाय बोसोरावबो हरदों बै सिगां बोसोरावबो हरदों नाथायबा देग्लाय बोसोराव फैसाखौ हराखै मानि थाखाय फैसाखौ हराखै मानो होनोबा थांनाय बोसोराव जा स्कलारशिपनि थाखाय फैसा हरदोंमोन भारत सरकारा जोंनि आसाम सरकारनिसिम दा बे फैसाखौनो जोंनि नैबे आसाम सरकारा बाहायजोबाखै जाहैबाय बाहायजोबाखै माने स्कलारशिपनि फैसाखौ हरजोबाखै जाहैबाय फरायसाफोरनो दा नोंथांमोना बे बाथ्राखौ खोनानानै जोबोद दुखु मोनदों जानांगौ मानि थाखाय आसाम सरकारा बेबादि खालामगोन होननानै दा बेबादिनो जादों मानि थाखाय आं नोंथांमोननिसिम बेखौ डाइरेक्ट बुंहरनो हादों होननानै बुङोबा RTI खालामनाय जादोंमोन सासे नोंथांमोननिफ्रायनो सासे फरायसाया आंनिसिम नैबे RTI खौ हरदों बिथाङा निस्सय RTI खालामदोंमोननो दा बिथाङा आंनो बेखौ इन्स्टाग्रामाव हरदों DM खालामनानै दा बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन नै दा जोंहा बे पोस्ट मेट्रिक स्कलारशिपनि खोथाखौ बेहाय बुंदों ST स्कलारशिपनि बाथ्रा दा बेवहाय 2023-24 आवबो जोंहा भारत सरकारा 35 कौटि बे कौटिनि बाथ्राखौ बुंदों नोंथांमोना नायनो हागोन नै करर दा बिनिहाय 35 कौटि थाखा बिथाङा सेन्ट्रेल सरकारा फैसाखौ हरदोंमोन 2023-24 एकाडेमिक सिजनाव एबा फाइनान्सियेल इयाराव 2024-25 फाइनान्सियेल इयाराव बेसेबां फैसा हरदोंमोन 79.71 कौटि थाखा फैसा हरदोंमोन दा बिनिफ्राय 2025-26 फाइनान्सियेल इयारा जोंहा जोबनानै थांबाय नोंथांमोना बेखौथ' मिथिखागौ दा बे फाइनान्सियेल इयाराव थांनाय फाइनान्सियेल इयाराव फैसा थाइसेबो सेन्ट्रेल सरकारा हराखैनो दा बेहाय मानि थाखाय हराखैनो जोंहा नैबे लिरना होनाय दङ नैबे SNA एकाउन्टआवनो जोंहा माने फैसा दंखायो जाहैबाय सिगांनि जा 2024-25 फाइनान्सियेल इयाराव ST स्कलारशिपनि पोस्ट मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय जा फैसा हरदोंमोन दा बेखौनो जोंनि नैबे आसाम सरकारा बाहायजोबाखै जाहैबाय माने आनस्पेन्ड बेलेन्स दं जाहैबाय फैसा बाहायजोबै माने बेलेन्स दं जाहैबाय नैबे SNA एकाउन्टआव SNA माने सिंगल नडेल एजेन्सि जोंहा मोनसे एकाउन्ट थायो गासिबो रायजोआ गासिबो इउनियन टेरिटरिया बेबादि एकाउन्ट थाजोबो दा बेनिखायनो बे फैसाखौ बाहायनि थाखायनो सेन्ट्रेल सरकारा फैसाखौ नैबे फाइनान्सियेल इयाराव नैबे नङा 2025-26 एकाडेमिक सिजन एबा फाइनान्सियेल इयाराव फैसाखौ हराखै जाहैबाय पोस्ट मेट्रिक ST स्कलारशिपनि थाखाय दा बे बाथ्राखौ खोनानानै नोंथांमोना निस्सय दायो रागा जोंदों जानो हागौ दा बे बाथ्रायाथ' रागा जोंथावनाखा जोंनि नैबे आसाम सरकारनि ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टआ मानि थाखाय बेबादि खालामदों दा बेखौ बुंनो हाला सेन्ट्रेल सरकारनिफ्राय फैसायानो मोनफैनानै दंखायो दा बे फैसाखौनो दायो जोंनो स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरबावाखै जोबोद माने साननो गोनां बाथ्रा आरो आं बिनि थाखाय RTIबो होनाय जाखाबाय आं नोंथांमोननिसिम दाख्लैनिफ्रायनो बुंहरबाय थादों दा बे RTIनि रिप्लाइखौ आं मोननो हाबानो अब्ला जों मिथिना मोननो हागोन आसाम सरकारा मानि थाखाय नैबे ST स्कलारशिपनि फैसा सोनायाव लेहेम खालामदों मानि थाखाय फैसाखौ सोना हराखै दा बेखौ RTIनि रिप्लाइ मोनबानो नोंथांमोना बयबो मिथिना मोननो हागोन RTIआव आङो गोबांथार कुइसन सोंहरदों दा बेनिखायनो
आं आसा खालामदों जोंनि नैबे आसाम सरकारा मोजाङै दाफुंजायाखै नालाय दिनैसिमबो सोर सोर मानि मिनिस्टार मोनखो दा बेखौनो जोङो दासिमबो मोजां मिथिना मोनजोबाखैसो नैबे इडुकेसननि सोर माबा मिनिस्टारखौ मोननो हागोन दा बेखौ जोङो दा मिथिना मोनबावाखैसो रेनस बेगानो जाफिनगोन ना बेलेगा जागोन दा बेखौ कनफार्म जाथ'वाखै दा बेनिखायनो नोंथांमोना एसे सम नेनो नांसिगोन आरटिआइ होनायाथ' सप्तानैसो जाबाय बायदियानो अब्लाबो रिप्लाइखौ मोननो हायाखै आं आसा खालामदों नेक्स्ट 10 दिननि बिथोराव आङो जा आं आरटिआइ हरदों आसामनि ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिसिम दा बे आरटिआइनि रिप्लाइखौ आं मोननो हागोनखौ आसा खालामदों दा आरटिआइनि रिप्लाइ मोनबानो आं नोंथांमोननिसिम भिडिअ खालामनानै खोन्थाहरगोन दा जिखियानो जाया मानो नोंथांमोननिसिम नैबे एसटि स्कलारशिपनि आसामनि दायो एसटि स्कलारशिपनि आसामनि माने नैबे एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन दा बेखौ बुंनोनो हाला मानो होनोबा जेरैबायदि गाइडलाइन्सआव होनाय दङमोन अक्ट'बर नभेम्बर मासाव नोंथांमोना जा एसटि स्कलारशिपनि फैसाखौ मोननांगौमोन दा बेखौ बिथांमोना सोनानै होआसै दा बिनिफ्राय आरो जोबोद दुखुनांथाव बाथ्राया बे नोंथांमोना बेखौ मिथिना मोनखाबाय जे थांनाय फाइनान्सियेल इयार थांनाय नंबा बै खेनसे फाइनान्सियेल इयार 2024-25 नि बाथ्राखौसो आं बेहाय बुंदों दा बे 24-25 फाइनान्सियेल इयाराव स्कलारशिपनि थाखाय नैबे एसटि स्कलारशिपनि थाखाय गासै 79.71 कौटि थाखा फैसा हरनाय जादोंमोन भारत सरकारनिफ्राय दा बे फैसाखौनो बाहायजोबाखै आरो बिनिफ्राय जोंहा आरोबाव फाइनान्सियेल इयार मोनसे थांखांबावबायसो दा बे फाइनान्सियेल इयारा 2025-26 जोंहा बे फाइनान्सियेल इयाराबो जोबखांबावबायसो दा बिनिखायनो बे फाइनान्सियेल इयाराव भारत सरकारा फैसाखौ हरासै मानि थाखाय आसाम सरकारा जा सेन्ट्रेल सरकारनिफ्राय फैसा हरनायमोन दा बेखौ बाहायजोबैनि थाखाय दा बे जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा होननानै बेखौ बुंनो नांगोन जोंनि नैबे आसामनि ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टआ मानि थाखाय लेहेम खालामदों मा जाहोननि थाखाय दा बेखौ जेबो बुंनो हाला जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बेफोरनि सायाव एसे माने खोथा बाथ्राखौ सावरायलायोबा एसे बुंलायलायोबा एसे मोजां जागोन बायदिखौ आं मोनदोंमोन मानो होनोबा गोबां एसटि फरायसाफ्रानो जों बर'फ्राथ' एसटि फरायसायानो गोलैजोबखायो नालाय बांसिनानो दा बेनिखायनो गोबाङानो स्कलारशिपनि फैसाखौ नेबाय थादों एप्लाइ खालामबाय थादों बोसोरै बोसोर नाथायबा स्कलारशिपनि फैसाखौ बोसोरथामसो जालायलांबाय बोसोरब्रैसो जालायलांबाय फैसाखौनो मोननो हायाखै दा बेनिखायनो जोंनि लिडारफोरा बेफोरनि सायाव एसे सावरायलायोबा मोजां जागोन बायदिखौ आं मोनदों स्कलारशिपा जोबोद गोनां जायो फरायसा समाव फरायनायाव जोंहा गोबां खरसा जायो दा बेनिखायनो बे स्कलारशिपफोरनि फैसाफोरखौ एसेसो मोनबाबो एसेबाबो खामानिया जायो दा बेफोरखौ नोजोर बोयोबा मोजां जागोन जोंनि दैदेनफोरा दा बे जाहैबाय आरटिआइनि रिप्लाइआ दायो नोंथांमोना मिथिना मोनजोब्बाय फैसानि जेबो खम गैया फैसाया फैगासिनो दङ भारत सरकारनिफ्राय माथ्र जोंनि नैबे आसाम सरकारासो फैसाखौ बाहायजोबाखै बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा जाय फैसा बाहायजोबैनि थाखायनो थांनाय 2025-26 फाइनान्सियेल इयाराव भारत सरकारा थाइसेबो थाखा हरासै बे आरो बाथ्राया मानो होनोबा बाहायजोबै फैसा थायोबा नैबे एसएनए एकाउन्टआव अब्ला माने भारत सरकारा फैसाखौ हरा जाहैबाय जोंहा बेहाय लिरना होनाय दंखायो नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरनाय जाबाय आं जेब्लासिम माने आरटिआइनि रिप्लाइखौ मोना अब्लासो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो हानाय जानाय नङा नोंथांमोना बेहाय नुखादों जानांगौ नै बे जाहैबाय आरटिआइनि रिप्लाइ हरनाय प्रि मेट्रिक पस्ट मेट्रिक स्कलारशिप एसटि स्टुडेन्टफोरनि थाखाय नोंथांमोना बेखौ नुखाबाय जानांगौ नै बे सेन्ट्रेल स्किमनिबो बायदिसिना एनएसपिआथ' जोंहा सेन्ट्रेलनि स्किमखा नङा होमबा बेखौ सेन्ट्रेल सरकारा फैसाखौ आसाम सरकारनिसिम हरो रायजो सरकारनिसिम हरो बिनि उनावसो नोंथांमोननिसिम फैसाखौ सोना हरो दा जिखियानो जामानो एसे सम नोंथांमोना नेनो नांसिगोन आरटिआइखौ बिथांमोना मा होननानै रिप्लाइ हरो आसाम सरकारा दा आरटिआइ रिप्लाइ हरखांनायनि उनावसो जोङो मिथिना मोनसिगोन मानि थाखाय फैसा सोनाया लेट जादों आरो माब्ला सोगोन बायदि आं बेखौथ' सोंजोबखादों नालाय मा जाहोनाव आरो माने बेबायदि बोसोरनै बोसोरथाम बेबायदि फैसा सोआलासिनो दोनखो बायदि बायदि होननानै आं सोंहरदों आरटिआइआव दा बेनिखायनो निस्सय आङो बावैसोनो रिप्लाइ मोनगोनखौ आं आसा खालामदों नोंथांमोना एसे सम नेबानो जाबाय दा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा होननानै बेखौ बुंनो नांगोन आसाम सरकारा एसटि स्कलारशिप फैसाखौ सोनायाव जोबोद लेहेम खालामदों दा बेखिनियानोमोन नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा माखौबाफोर नोंथांमोना जेनेबा स्टेटासखौ नायनो नोंथांमोना सोंनो लुबैदोंबा जेनेबा गावबागावनि स्टेटासखौ नोंथांमोना मिथिना मोननो लुबैदोंबा नोंथांमोना आंनिसिम देखायहरनो सानदोंबा नोंथांमोना इन्स्टाग्रामाव आंखौ फल' खालामनानै इन्स्टाग्रामाव डाइरेक्ट डिएम एबा एसएमएस नोंथांमोना खालामहरबानो जाबाय अब्ला नोंथांमोना सिदा सिदि रिप्लाइखौ मोननो हागोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम जोबनायावबो आरोबाव बुंखानाय जाबावबाय दानिया बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामदो जाहाथे जायफोर फरायसाफोरा नैबे स्कलारशिपनि फैसाखौ माब्ला मोनगोन बेखौ नेबाय थानानै दङ दा बिथांमोना जाहाथे मिथिना मोननो हायो दा बेखौ नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों